खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। बाक्सानि मसलपुराव आसाम केबिनेटनि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा सा 43 सुबुंफोरनो अनसुंथाइ राननानै होदों। गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय माखासे फरायसाफोरनो आरो बेरामाव गोग्लैनाय माखासे बेरामिफोरनो चेक राननानै होदों उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। बे चेक राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों दि चिफ मिनिस्टार्स रिलिफ फान्डनि गेजेरजों गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय रां गैयै फरायसाफोर आरो बेराम नायजानो थाखाय रां गैजायै सुबुंफोरनो रांनि अनसुंथाइखौ होनाय जायो। बेबायदियैनो गोनांथिखौ नायनानै फरायसाफोर आरो बेरामिफोरनो गुबुन गुबुन रांनि अनसुंथाइखौ होनाय जादों। जेरै एमटेक एमएससी फरायनाय फरायसाफोरनो 10,000 राङै होनाय जादों आरो बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरनो बेराम नायै बेराम सोरनोबा 7,000 सोरनोबा 8,000 सोरनोबा 10,000 राङै राननानै होनाय जादों होननानै फोरमायथिदों मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। BTR गोरोबथानि सागानगिरि आफादफोर आरो दैदेनगिरिफोरा ज' जानानै दिनैसिमबो रन्जन दैमारि बिथांनि उदांनि थाखाय दिल्लीयाव थांनानै खेबसेबो सावरायहैनाय जायाखै, जाय दुखुनांथाव होननानै बुंथिदों BTR गोरोबथानि सागानगिरि आरो BKWACनि गाहाय मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा। बिथाङा बुंथिदों दि जायनाखि दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद आरो NDFBनि मोनब्रै हान्जाखौ लानानै BTR गोरोबथा जाबाय, नाथाय NDFBनि गायसनगिरि आरो आफादगिरि रन्जन दैमारि बिथाङा दिनैसिमबो जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हायाखै, जाय जोबोद दुखुनांथाव होननानै फोरमायथिदों आरो बिथांखौ उदां खालामनो थाखाय BTR गोरोबथानि सागानगिरि आफादफोर आरो दैदेनगिरिफ्रा ज' जानानै दिनैसिमबो दिल्लीयाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि आरो नखर मन्थ्रि अमित शाह बिथांमोनजों सावरायहैयाखै। बिथांमोनजों जयै सावरायहैयोब्ला आरो राजखान्थि लेभेलाव नारसिनहैयोब्ला माबा मोनसे लामा मोननो हागोनखौ आसा खालामो होननानै बुंथियो बिथां मिहिनेश्वर बसुमतारीया। बेनिखायनो बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गासै सागानगिरि आफादफोर आरो दैदेनगिरिफोरखौ जयै दिल्लीयाव थांनानै सावरायहैनो थाखाय खावलायो मिहिनेश्वर बसुमतारीया। आलदा आलदा रायज्लायहैनायनि थाखाय हारसिंनि सार्थनि थाखायसो सावरायफैदों सानदोंबो जानो हागौ होननानै फोरमायथियो बिथाङा आरो बेनिखायनो ज' जानानै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि आरो अमित शाह बिथांजों सावरायहैनो लोगो लायो बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि BTR गोरोबथानि समाव रन्जन दैमारि बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय बख'नानै दिल्ली फारसे लानानै थांदोंमोन, बेनिखायनो बिथांखौ सागानगिरि महरै सोरखारा रेहाय होनानै हगारसिगोन सानदोंमोन, नाथाय गोरोबथानि माखासे साननि उनावनो बिथांखौ जोबथेसालियाव फिन सोफिनदों आरो बिथाङा दिनैसिमबो उदां जानो हायाखै, जाय जोबोद दुखुनांथाव होननानै फोरमायथिदों BKWACनि गाहाय मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा। बेनिखायनो रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनायनि थांखिजों गासैबो सागानगिरिफोरा जयैनो दिल्लीयाव सोरखारखौ नारसिनहैनाया गोनांथि, बेनि उनाव मोजां फिथाइ मोनो मोना नाजानाया गोरोन्थि नङा होननानै बुंथियो बिथाङा। बर'फोरनि सायाव फिन इनाय आरो मुगैथावना जाथाय। बर' आइजोनि दख'ना खुनो नाजानायनि अजद होदों सासे आइजोआ हाग्रा बिफाननि मावथिनि सायाव। बे जाथाया क'क्राझारनि सरलपारानि गोजोनपुरि गामियाव जादों। जाथायजों भुगिनांनाय नखरनिया फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा गसाइगावनि अक्सिगुरिनिफ्राय मोसौ बायनानै लाबोदोंमोन आरो न' फारसे फैबाय थानाय समाव मोना जाबोदोंमोन। बेखौनो हाग्रा बिफाननि माखासे मावथिफोरा मोसौ खावनानै लाबोदों होननानै बिथांमोनखौ जेरै हागौ एरै गाग्लोबदों होननानै फोरमायथिदों। मोसौ बायनानै लाबोनायनि थाखाय गावबुरानि सागानजों लोगोसे बबे जायगानिफ्राय लाबोनाय बेफोरनि गासैबो फोरमान पत्र दंखाजोबोमोन, नाथाय बेखौ दिन्थिनो नाजासेयावबो आरो थार जाथायनि सोमोन्दै फोरमायथिसेयावबो हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा बिथांमोननि सायाव गाग्लोबदों आरो बे गाग्लोबनायखौ आइजोआ बादा होनायाव दख'ना खुनायनि पावार दं होननानै हाग्रा बिफाननि दुथांफोरा आइजोनि दख'नाखौ खुनो नाजादोंमोन होननानै अजद होदों आइजोआ। बेयाव बिथांजोनि फिसाया हेंथा होनायावबो बिथांखौबो सिलाइ खुन्दाजों बुग्लिदों होननानै फोरमायथिदों। बिनि अनगायैबो मोसौजों लोगोसे बिथांमोनखौबो गावथारनायनि हुमखि होदोंमोन होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। बे जाथायखौ लानानै हल्टुगाव रेन्जनि रेन्जारजों सावरायहैनायाव रेन्जार फैलाव बिथाङा बे जाथायखौ गोरोन्थि बुजिलायनायनि थाखाय जादों आरो बुग्राफोरखौ निमाहा होदो होननानैबो बुंहरदों होननानै फोरमायथिदों। नाथाय बुजानाय दाय गैयै सुबुंफोरा बे जाथायनि सायाव थार बिजिरनाय नागिरदों, जाहाथे उननि समाव रावबो आइजोनि दख'ना खुनो गोहो मोना। बेनि अनगायैबो बुजानानै फाहामथाय लानायनि खहाखौ सुफुंनो थाखायबो खावलायदों बिथांमोनहा। फोरमायथिबावदों दि सिगांनि समाव पुलिस मिलिटारिफोरजोंनो बेबायदि बुजाफेराखैमोन, जेरावनाखि मोसौ लाबोनाय समाव बिथांमोनजों 3 बोसोरनि उन्दै फिसाजोबो दंफायोमोन, बेनिखायनो मोसौ खावनायनि खोथायानो फैया होननानै फोरमायथियो बिथांमोनहा।
थांनाय 13 दिसेम्बर 2020 मायथाइयाव मिरु आफादा अल आसाम बड' मिडियाम एलिमेन्टारि टेट क्वालिफाइड एस'सिएशन दादोंमोन। बे लेखायैनो उदालगुरि जिल्ला बड' मिडियाम एलिमेन्टारि टेट क्वालिफाइड एस'सिएशन दादों। बे आफादनि आफादगिरिया सोमदोन रामसियारि आरो गाहाय नेहाथारिया जोंदावसा खाख्लारि। बिथांमोननि दाबियानो जाबाय गासै आसामाव बर' बिजोङाव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोर दङ। बिथांमोनखौ बिटिआरआव स्पेसियेल टेट आनजाद खुंनायनि सिगांनो बिटिआरआव लांदां जानानै थानाय फोरोंगिरिनि मासियाव थिसननाय। बिथांमोनहा फोरमायथिदों दि बर' बिजोङाव थांनाय 2019 मायथाइनिफ्रायनो एलिमेन्टारि सेक्सनाव फोरोंगिरि थिसननाय जायाखै। बर' बिजोङाव फोरोंगिरिखौनो थिसननो हायाब्ला टेट खुंनायनि जेबोआनो ओंथि थानाय नङा। बर' बिजोङाव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफ्रा ओरैनो थानो गोनां जागोन होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। आरो बेबायदि खालामोब्ला बर' बिजोंनि थैहां हालोदा बांसिनै गाज्रि जागोनखौ नुहुरो होननानै फोरमायथिनायजों लोगोसे आसाम सोरखार, बिटिसि सोरखारजों लोगोसे माहारियारि आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादफोरखौबो नोजोर होनो थाखाय खावलायो। बेनि अनगायैबो निउ इडुकेसन पलिसियावबो बर' बिजोङाव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौबो जाहाथे थिसननायनि थांखि लायो बेनि थाखायबो खावलायो। बेनि अनगायैबो बावैसो सिगां आसाम सोरखारा 9,354 टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनि थाखाय मासि फोसावदोंमोन, जेराव बर' बिजोंनि थाखाय एलपि लेभेलाव मोन 90 आरो इउपि लेभेलाव मोन 16 मासि फोसावदोंमोन। बर' बिजोंनि थाखाय मानो एसेबां खम मासि फोसावदों होननानैबो सोंथि खालामो बिथांमोनहा। सेन्ट्रेल समालियायाव सुइसाइड बम्ब बेरनायजों सा 14नि जिउ खहा आरो सा 18आ गाज्रियैनो जोखोम जादों। सेन्ट्रेल समालियानि बेलेट उइनेयाव जादों बे बम्ब बेरनाय जाथाया। सेन्ट्रेल समालियायाव दासान्दि पार्लियामेन्टारि बिसायख'थि जागासिनो दङ, जायनि थाखाय सोरखारि मावफारियाफोरखौ थांखिनानैनो बे सुइसाइड बम्ब बेरहोनाय जाथायखौ खालामदों उदखारिफोरा। पार्लियामेन्टारि बिसायख'थिनि थाखाय गोख्रों नोजोर लाखिनाय जादोंमोनब्लाबो उदखारिफोरा बम्ब बेरहोदों आरो बे जाथायखौ आल शाबाब इस्लामिस्ट मिलिटेन्ट ग्रुपआ खालामदों होननानै सिमान लादों। उदखारिफोरनि बे बमा बेरहोनायजों सानै डिपुटि डिस्ट्रिक्ट कमिशनार, पार्लियामेन्टारि बिसायख'थिनि सासे बिजाथि, माखासे सोरखारि अफिसारफोर आरो माखासे सरासनस्रा सुबुंफोर गासै सा 14नि जिउ खहा जादों। जाथायखौ मेगनजों नुनाय सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बिलेट उइनेनि गंसे रेस्टुरेन्टनि बाहेरायावनो जादों बे बम्ब बेरनाय जाथाया। राजखान्थिगिरिफोरजों लोगोसे सोरखारि अफिसियेलफोर आरो सरासनस्रा सुबुंफोरा जयैनो सानजौफुनि जानाय आदार जागासिनो दंमोन। बेयावनो गोग्गोमैनो बम्ब बेरदों। रिपर्टनि बायदिब्ला थांनाय 2 सप्तानि गेजेरावनो आल शाबाब इस्लामिस्ट उदखारि हान्जाया सोरखारि मावफारियाफोरखौ थांखिनानै खेबनैयै बम्ब बेरहोदों। मसलपुराव आबादारिफोरनो टाटा मबाइल आरो पावार टिलार राननानै होदों प्रमद बर' बिथाङा। बाक्सा जिल्ला मसलपुराव आबादारिफोरनो गं7 टाटा मबाइल आरो गं10 पावार टिलार राननानै होदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। आबादारिफोरनो अनसुंथाइ होनाय बे हाबाफारियाव प्रमद बर' बिथांजों लोगोसे आबाद बिफाननि EM घ्यानचान्द दास बिथाङाबो दंफायोमोन। भारत सोरखारनि आबादारिफोरनि इनकामखौ 2 गुन खालामनायनि जि थांखि, बेनि सायाव बिथा खालामनानैनो आबादारिफोरनो टाटा मबाइल आरो पावार टिलार राननाय जादों होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। लोगोसे जाहाथे आबादारिफोरा आबादखौ टाटा मबाइलनि गेजेरजों लांलाय लाबोलाय खालामनो हायो, बेनि थाखाय राननानै होनाय जादों होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो बिटिसिआव VCTC बिसायख'थि खुंनायनि सायाव प्रमद बर' बिथाङा बुंथियो दि VCTC बिसायख'थिनि आयेनखौ ड्राफ्ट खालामबाय थानाय जादों। बेयो मोनसे कमप्लिकेटेड आयेन होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावदों दि गोलाव समनिफ्रायनो सा सानजा भारतनि 6 शेड्युल काउन्सिलफोराव VCTCनि बिसायख'थि जानांगौ होननानै दाबि खालामबोदों। नाथाय सा सानजा भारतनि मोन 6 शेड्युल काउन्सिलफोराव दिनैसिम VCTC आरो पन्चायतनि बिसायख'थि जायाखै। नाथाय बिटिसिआव VCTC बिसायख'थि खुंनो थाखाय नाजागासिनो दङ। बेनि ड्राफ्टनि बिलखौ फरायसंबाय थादों, जाहाथे 6 शेड्युलनि केरेक्टाराबो थायो आरो गामि ओनसोलफोरावबो जौगानायनि खामानिया जायो होननानै फोरमायथियो बिथां प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो रायजो सभायाव एमपिनि मासि मोनगोना रोखा, जायनाखि UPPL दोलोआ सोरखारजों एलायन्सआव दङ, बेनिखायनो सावरायनाया जागासिनो दं होननानैबो फोरमायथिबावो बिथां प्रमद बर'आ। मणिपुर रायजोआव बिधानसभा बिसायख'थिनि गुदुं बार। फैगौ 28 फेब्रुवारि आरो 5 मार्चआव खुंजागोन बिधानसभा बिसायख'थिया। BJP दोलोनि बिजाथिनि जानानै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा फोसावदिं मेल खुंनो फैनायखौ हेंथा होदों मणिपुरनि मिलिटेन्ट ग्रुपनि क'अर्डिनेशन कमिटिया।
मख'नो गोनांदि फैगौ 22 फेब्रुवारियाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बिजेपिनि बिजाथिनि जानानै फोसावदिं मेल खुंफैगोन। बेखौ लानानैनो मिलिटेन्ट ग्रुपनि कोअर्डिनेशन कमिटिया आबुं बन्द फोसावदों रायजोआव। देहा फाहामथाय, फायार सार्भिस आरो गुबुन गुबुन गोनांथार सिबिथायनि अनगायै गासैखौबो बन्द फोसावदों बिथांमोनहा। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा मणिपुराव फैनायनिफ्राय थांजासिम बन्द फोसावदों मणिपुराव। बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला दैदेनगिरिफोरा बिसायख'थिनि समाव फैनानै सुबुंफोरखौ गोजोन होफैनो नाजायो। नाथाय बिथांमोनहा रायजोआव सिकिउरिटि फोर्सनि गेजेरजों सुबुंफोरनि सायाव जि हिउमेन राइट्सखौ सिफायनाय जायो बेनि सायाव जेबो राहा लाया होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो थांनाय बावैसो सिगांबो मणिपुराव बिधानसभा बिसायख'थिखौ लानानैनो नेशनेल पिपल्स पार्टी एनपिपिनि सासे बिजाथिनि बिफानि सायाव गुलि गावनाय जाथाय जादों। एनपिपिनि बिजाथि सन्जय सिंह बिथांनि बिफानि सायाव गुलि गावनायजों बिथाङा जोखोम जानायजों लोगोसे 7 सुबुङाबो जोखोम जादों। गं 6 आरो गं 15 गारिफोराबो खहा जादोंमोन। बे जाथायखौ लानानै एनपिपिआ बिजेपिनि हेंथायै कमप्लेन फाइलबो खालामदों। बेनि अनगायैबो मणिपुर रायजोआव बिधानसभा बिसायख'थिखौ लानानै गोबां दुंहाव थासारिया जागासिनो दं। गुवाहाटीआव फुटबल गेलेगिरिफोरनि थाखाय प्लेग्राउन्ड आरो स्टेडियाम गैयैखौ लानानै दुर्गा बर'आ लामायाव ओंखारदों। अल आसाम फुटबल प्लेयार्स एस'सिएशना गुवाहाटीआव फुटबल प्लेग्राउन्ड आरो स्टेडियाम गैयैनि थाखाय लामायाव ओंखारनानै सोमावसारदों। बे हाबाफारियाव बाहागो लादों बारग' नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि गेलेगिरि आरो अल आसाम फुटबल प्लेयार्स एस'सिएशननि सेक्रेटारि दुर्गा बर' बिथाङा। बिथांमोनहा फोरमायथिदों दि रायजोआव गेलेनायखौ जौगाखांहोनो थाखाय गोबां थांखि लादों, नाथाय बुहुमनि बयजोंबो मिथिजानाय फुटबल गेलेनायखौ जौगाखांहोनो थाखाय जेबो राहा लायाखै। गुवाहाटीआव थानाय नेहरू स्टेडियाम, मोनसे डिजिगनेटेड फुटबल ग्राउन्ड, बेखौ रणजी ट्रफी मेच खुंनो थाखाय आसाम क्रिकेट एस'सिएशननो होनाय जादों। बेनि उननिफ्रायनो फुटबल गेलेगिरिफ्रा फुटबल गेलेनो थाखाय, फुटबल खेला होनो थाखाय आरो फुटबलनि सोलोंथाइ लानो थाखाय खाबु मोनाखै, जायखौ लानानै सोमावसारनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। लोगोसे फुटबल गेलेगिरिफोरनो प्लेग्राउन्ड आरो स्टेडियाम होनो थाखायबो सोरखारनिसिम दाबि दैखांदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।